sini jomita hado ani torop teke cina ning bangai santi sompliti ino am keti sai tongan bangai aban nargai kau kisah sakai ino sini hado okra bistai to salha जों सबसे वानामानिंके जमिया समाज ओंखांके शांति सम्प्रीति दे नष्ट होनो माने बनो जोंनि मूल वासबमोन जों शांति सम्प्रीति बिनष्ट नो जों नायथक गैया बनो जों मोजां गैया थांनाय बिसिरावबो जोंनि हावदानि तरफ जतन साइमोन एमन একটা जमिया समाज जाप्रि मानाखा যারা শান্তি সম্প্রীতি বিনষ্ট খাইনায় আবো কোনো রকম সমাজনি উন্নতি নিয়ে মাও ফাইয়া ব উন্নতি নিয়ে লামাও কাসন ফাইয়ে মানে শিক্ষা দীক্ষা সম্পূর্ণ দিক থেকে বনা নষ্ট খাই হানি বাঙাইনো জমিদার সমাজ আবনা ঘৃণা খাই যতন সাইমানা লাই थांनाय बिसिराव বিশেষকৈ 2000 সালরাव सारा त्रिपुरा राज्योआव आकालहा उग्रपन्थी जोंनि सुलु जमिया समाजाव गायसैया जोंनि 19टा जातिनि बिसिङाव दायबो सारा भारत त्रिपुरानि जोंनि वाइसा उन्दै सिका उन्दै थुंफोरनि अमावनो आकालला हायबिनो जोंनि उन्नति कमाला शिक्षा कमाला हानबाङै बनो जमिया समाज आगेबो जों बनो नायथक गैया नायसिराबो बनो একটা प्रमाण दङ बर्तमान सरकार प्रशासन बाय सालायमा बिसिंथि जाय सरकार बादे जोंनि केन्द्र सरकारनि प्रशासन जारा दंनाय बरावबाय सालायमा बिसिंथि आवनो दमन खायनि सम्भबना हानि बाङै ताव बोसों जोंनि समाज बनो नायो शान्तिनो नायो যারা যে কোনো দফানি ভাঙতেন যে কোনো জাতিনি ভাঙতেন যদি শান্তি ভঙ্গ খায়নি বাঙै এলাকাও ओरैबोरै नांनाय दंखांखो बनि बिरुद्धे जों कठोरभाবে तावबो जों लड़ायखायनाय बनो जोंनि प्रतिज्ञाबद्ध जों दिनैनि सालायमा बिसिंथि साख्लायमानि बिसिंथि जों साख्लायजायो जोंनि যুবক যারা ইয়ং গ্রুপ বরংখা जोंनि জাতিनि भबिष्यत देशनि भबिष्यत समाजनि भबिष्यत आबारगनो बाक्सा बुक्सु चुक्लिरावै अमायके ओरैबोरै फोनां दङ नगजग हानिबाङै जों साख्लायो जोंनि समाज बनि बाङै जों याफ्रिक्रात नायबो दङ थैनांगौ नानाय आबानो जों कुनु रकम बर्दाश्त खाया बंखा जोंनि समाज काजै दा बुस्थुआव तो उपनिर्वाचन चारटा बनी परे 2023 सारा त्रिपुरा राज्योआव 60टा विधानसभा केन्द्र इलेक्शन होनाय वो इलेक्शन बिसिंथि जारा जारा राजनीतिखानि निजेनि दलनो फुवारना बाङै भोट दखल खायनि बाङै विभिन्न कक कायसा हाया हय तांखौ भोट आदाय खायनाय आबो जोंनि माबा नगजाग दं किन्तु आबो ठीक गैया जोंनि गुबैनि बिसिंथिनो निनि रीति नीति निनि नियम कानुन जानजात दङ आबोनो प्रचार खायमनि बिसिंथिनो जनगणनो अमुक लायखे जायो किन्तु हाया तावनि जुग नगजाग मानिंखा जोर जबरदस्ती खाय जाखैफानो आदाय खायनाय अमाय किन्तु ठीक गैया बनि बाङै जमिया समाज बनो गिना खायो नायथाव गैया हिं साख्लायो अमहाय मासा हाया जाते हाय नियाना दै आबानो जों जोंनि कयमोन ताव लोक जेखाने जोंनि जमिया समाजाव गायसाया विभिन्न दफाव हाय थुंफोरनि दफावनो जाते हाय नियाना दै अमहायके जों ता साख्लायो जोंनि जमिया समाजखा शान्ति गामि शान्ति प्रिय जों गुबै बिश्वास केर गोथार कौनोतै जों जमिया समाज ताबो खायदों थिनां तैसिंचिनि हावदा अग्रा सालांथा 432 বছর तब जोंनि जमिया समाज ब 432 या बनि सिगांबो जों जमिया समाज दङ तुम्हांखे अलिखितभावे आपलो चलायफैयो
হাজার হাজার বছর যিনি জমিদার সমাজ হাকিনি খাইফে যিনি শান্তি সম্প্রীতি অর্থাৎ কইनो কই नायसोलायो बोखा हान्जा खागाया जों बोखाखौ फुरबाय गोबैनो दै जों मोदाय गदर बाबा गयाना बुसकां संगैनो जोंनि समाज गठन हानिबाङै जोंनि आध्यात्मिक बिश्वास मोदाय आदायनो दैनो जों समाज गठन थायो हायबेनो जों शान्ति सम्प्रीति एवं गुबै बंखा जमिदार समाजनि गायदा जे কোনো दफानि फांथों जे কোনো একটা জাতিनि फांथों शान्ति सम्प्रीतिनि थाने आघात खाई बनो नष्ट खायनाय बनो जमिदार समाज हाय आंखौ जागाययो बनो कठोर जों दमन खायनि ताकसा प्रतिका बनो समाय दांगा आबनो जों नाया जे कोनो गभर्नमेंट फायथों सरकार का प्रशासन दफा सरकार का जत्तनि सरकार जनगण उन्नति खानि बाङै ब समाय दांगा हानि बाङै जमिदार समाज जे कोनो सरकार फायथों ओ सरकार बाय थासा खायै सरकार बाय गथाजाब अर्थात प्रशासन बाय जों गदालै जोंनि हायानो जों दमन खायनाय बंखा जोंनि समाय दां माने दांजा बनो जों कोनो समय बाहाय एमन समायाव जों गदनां थाङा जोंनि जमिदार बसाराव मोदाय गदर बाबा गरना खगै 1984-85 सालाव जोंनि जमिदार समाज जत्तनो खरक साख्लाय आगोबै 6 जन 12 पर्यन्त जों खबर खालाया फै फैला जों दाफोर गर्व गोसैमोन जोंनि मोदाय गदर बाबा गरिया गोबैनो बिश्वासी जों गोबैनो दै दङ हानि बाङै कोनो जमातिया बने शास्ति मांहा माहिराखौ दाफोर कोनो नजिर करे उ मथा उ दफांखा जमिदार हानि बाङै बुसकांगो विभिन्न दल खायदि जों माना खाया जेहेतु गणतंत्र जोंबो गणतंत्र 1949 साल থেকে जों अन्तर्भुक्त दंना 12 বছর गणतंत्रनि बिश्वासी गणतंत्र दै दङ ओ गणतंत्रनि रायदा बनो मानैनो जत्तनि चलायनो ओंथों गणतंत्र बिसिङाव बब दं आबनि बायरे किसाफा ओंखारगोन जमिदार समाज जों याकाया तैसिनजिनि हाव अकर सावंखा जोंनि कैसा समाजनि कैसा साख्लायमों एवं दा आइन खाजा दङ जोंनि जमिदार समाज कास्टमारि ल जों माङा मोताबेक जों प्रतिटी पाराव जोंनि अर्थ उपनिर्वाचन इया ठीक ने जोंनि जमिदार एलाका बिसिङाव इया आफानो जत्तनि बाङिसिम बासा खालामो শুধু উপনির্বাচন তার থিনাंनि 2023 যখন উনায় আফার বাহাইनो প্রতিটি পাড়াও নির্বাচন সারাফাসি যে কোনো দল যে কোনো পার্টিनि बदल मिटिं खायनिंगे चौधरीनि कनसेन्स नाङो चौधरीनो सिंगासा माखाया बंके जोंनि समाजनि गायदा যদি কোনো কারণে जोंले राजनि बदलसै जों कतरको जमिदार समाजगा किसासे और जों बरनि तारिख अब बरनि अनुमति नांनाय हानि मार्सो गांथे बगिनतो अन्नाय जोंनि आइनिक मो अन्नाय हानि बाङै बबो जातिता होनबाय जाते थांनाय विधानसभा निर्वाचन दङ बाक्सा दल मानिया दङ बिदि ओ मानायार बरक जाते बुस्थां दिना हायना बनो शान्तिनि एकटा प्रतीक जों तानि हायमाहा जोंनि चौधरीनि कनसेन्स नाया आंख्लाय और ता 14टा दल दङैमोन 7टा दल दङ 10टा दल दङ बर कोनो जगाजग करे जत थां बाक्सा मिटिं होयोमोन नाथाय 10टा दल जुदि एकই জায়গায় मिटिं लांखा निश्चय गंदगोल सृष्टि नाय शृंखला बंगं नाय बनो नाहरनि जोंनि जमिदार समाज যদি पाराव जे कोनो पाराव बने एरियाव मिटिं खायनायखौ चौधरीनि कनसेन्स नांगो जोंनि चौधरीखा कैसा दुवारी बिसिं खबजा ओ दुवारियाव जे नाय ब चौधरी कनसेन्स नांगो बके जोंनि आइन ओ आइन जमिदार दफा याफानो नाफे जानाय नाबायजादि नानि बाता बंखा जों साबाय माने
Jadi omai ke betiklum nu kan ke bono seng ya kai ya bon je kaini batas sini aino tong jeng kaini poteo tong wongka tin saklaimun ani mangai jotto sini busa sini tibra juni sini suri omaya domaja somasya sini pahari ya wangri sika joto party tongnai jate bono kisah mane ingkangke sini singkalo pai hani mangai sing bono layu sing ke santi piuni समाज शान्तिनि प्रतीक कविनि प्रतीक जमाता समाज बन जाते बंग'नि जत्त'नो दिनै मिडिया ससियेल मिडियानि पक्ष अंगै दिनै प्रेस मिट থেকে जत्त'नो दिनै साख्लायमोन बा गबकमोन आवेदन नारगोन गावके सामने बारजाखा जत्त'नो